मा मुं बाजैनि मुङा? रिना बर'। आरो मा गामिनि? खोला खासिबारि। गोबां बोसोरनिफ्रायनो बेवहाय ना खुसेर बिदि गला होनाय नुनो मोनदों। माबायदि सोलिदों दा बर्थमान? दा दसे मोजाङानो सोलिदों। माबायदि मुलाम्फा जायो आरो ग्राहकफोरा माबायदिहै बेवहाय हाबलाङो बा खुसेर बिदै लोंलाङो? सिगाङावलाय एसे मोजाङानो जायोमोन, दायो दखानफोराबो बांबाय नालाय दायो एसे खम जायो आरो। माबायदि मुलाम्फा थायो नोंथांमोन जितु खस्थ' खालामो सानसे थाला बेवहाय खुसेर बिदै गला होयो, मा बुंगोन? थानायालाय बिदिनो बोथोर मोजांफोरबा एसे हाजिरा थायो आरो दसे बेजोंनो सोलिगासिनो। न'खराव सोर सोर दङ? न'खराव जोंहा साब्रै जायो। मालिक गथ'फोर? फरायसा सासे दङ, फिसाजो। जाखो नैबे खुसेर बिदै गला होनाया? जाबाय बिदिनो 6 बोसोर 7 बोसोरसो जाबायदां। सिगां आखाइजों होयोमोन, ओमफ्राय आखाइखौ होनानै खस्थ' बाराखाय बेखौ फानबाय, ओमफ्राय दायो बे मेचिनखौ लाबाय आरो लन लानानै। माबायदि न'खरा जौगादों? दा दसे मोजाङैनो सोलिथ'दों बेजोंनो। दिनाव बेसेसो मुलाम्फा जायो? हाजिरा थायो एसे 500 600 बिदिनो मोजांफोरबा बिदिनो 2000सो फाननो हायो मालाबा। थांलाय फैलाय खालामनाय सुबुंफोरा खुसेर बिदै लोङो आरो बेहाय माबायदि सानसेयाव बेसेसो सेल जायो? बिदिनो मालाबा 1500 मालाबा 2000 बिदि जायो। बिदिनो बायनायनि दामबो दं नालाय, बिदिनो खुसेरा माबा कुइन्टेलाव 1200 गाहाम, मालाबा 1500 बिदि थाङो। न'खराव आबाद खालामो नामा खुसेरनि? खालामा, बायोसो। नोंथाङा आइजो हिसाबै बेहाय सानसे गसंनानै जितु गला होयो, मा बुङो? बिदिनो थांलाय फैलाय लामानि थांलाय फैलाय मानसिफोरा लोंलाङो, बिदिनो जोंहा बेजोंनो न'खर सोलिलांदों आरो दा दसे। खोब बे नैबे लामायाव गोबां मानसिफ्रा थांलाय फैलाय आरो बिथिं उदालगुरि मोनसे गोबां मावख'फोर दङ आरो नोंथाङाबो थांलाय फैलाय जायो आरो दिनै माने बिदि गरम बोथोराव मोनसे खुसेर बिदै लोंनायनि गेजेरजों माबायदि मोनो, मा फिल खालामदों? माबायदि मदद जायो नैबे गलाफोरा? आंनि मथेथ' आं ओरैनो जायगा गिदिंनायफोरनिफ्राय नुबाय जे जोंनि नैबे उदालगुरिनिफ्राय रौतायाव थांनाय बे खासिबारि आरो बे काहिनाला दालांनि सेराव जितु ओरैबायदि मोजां बिफां लाइफां ग्रोम ग्रोम साया आरो बेवहाय खुसेर बिदैफोरनि गला दङ, बे जोबोद मोजां आरो गुबुन जायगाफोरखौ रुजुनानै नायोबा। बेखायनो बे ओरैबायदि जायगा, जोंनि बे भैरबकुन्द भुटाननिफ्राय फैनाय, अरुणाचलनिफ्राय फैनाय आरो जोंनि रौतानिफ्राय फैनाय, बिथिं एख्राबारिनिफ्राय फैनाय, दलगावनिफ्राय फैनाय, बेफोर गासैबो मानसिफ्रा बे लामाजोंनो सानथिनो गोनां जानायाव एसेब्लाबो जिरायनो गोसो जायो आरो। ओमफ्राय बे जिरायनो गोसो जानायावनो खुसेर बिदैखौ लोंनाय जायो आरो बे खुसेर बिदैफोरखौ नुनानैनो माने जिरायनो गोसो जायो होननानै आं सानो आरो। आङो बैयाव माबा दङ, खेथि फोथार फार्म हाउस होनना बुङो आरो जों आंनि फार्म दं, जेनेबा बे बेवहाय थांनो नागिरदों आरो। मोजां जादों, बे दिनैथ' सान्दुं गोसाबो नालाय आरो बे दंफां लाइफां साया जोबोद मोजां, बाहाय सफैबा गोजोन मोनो। लोगोसे खुसेरखौनो लोंसै होननानै जों दसे थास'दों आरो बे खुसेरखौ लोंनाय जादों। नैबे लामायावहाय खोब मोनसे गोनां लामा आरो बे लामायाव जों नुनो मोनदों गोबां आइजोफोरा नैबेयावहाय खुसेर बिदै गला होदों। नोंथाङा मा बुंगोन बेखौ लानानै? आं बेखौ जोबोद बाख्नायनो लुबैयो। दा बर' आइजोफोरा दिनै नैबे सुगार केन जुइस मेचिन बेखौ लानानै जे बिथांमोना खुसेर बिदै फाननानै फैसा आरजिनो हादों, बे थारैनो बाख्नायनो गोनां आरो गुबुनफ्राबो बेफोरबायदि सोलोंनो नाजायोबा साबसिन जागोन आरो। खोब आइजोफोराबो लामायाव ओंखारबोनानै नैबेबायदि मोनसे रां खामायनायनि राहाखौ खालामना लानो हादों। दा जुगा ओरैबायदि माने सोलायगासिनो दङ, माने आबादजोंल' जों सोनारनानै थानो नाङा। जों जायखिजाया माबा मोनसे बिजनेस मावनानैबाबो ओंखाम जानो सोलोंनांगौ। बेनि गेजेराव दा जेरै नैबे खुसेर बिदै फाननाय, बेनि अनगायैबो मैगं थाइगं फाननाय, ना बेदर फाननाय, बा दख'ना दखान होनाय, बाजाराव बायदिसिना मैगं थाइगं फाननाय, दा बेफोरबायदियाव जुदि बाहागो लानो हायोब्ला न'खरा हौवाखौ सहाय खालामनायनि अनगायैबो माने रांखान्थियारि मदद खालामनाय जागोन होननानै आं सानो आरो बेखौ दानि जुगा माने सोलोंथारनांगौ आरो आंनि मथेब्ला। गोबां बोसोरनिफ्रायनो नुनो मोनदों बे लामायावहाय गोबां जोंनि जि बर' आइजोफोर
नैबे बायदि मोनसे हाबाफारिखौ लादों जितु न'खर सुंथानायनि दा बियो बेसे मुलाम्फा जायो होननानै नोंथाङा सानो? बेखौथ' जोबोद मुलाम्फा गोनां होननानै बुंनांगोन मानोना बिथांमोनजों आं सम सम रायलायो आरो सोंनाय जायो जे नोंथांमोना सानसेयाव बेसेबांसो खुसेर फानो आरो बेसेबांसो बायो बे नोंथांमोना बायनाय खरसखौ दानख'नानै बेसेबांसो थायो हाजिरा बेबायदिखौ सोंनाय जानायाव बे बिथांमोना बुङो जे माब्लाबा 1000 माब्लाबा 1500 माब्लाबा 2000नि माने बोथोर मोजांब्ला 2000 हालागैनि खुसेर फाननो हायो आरो खुसेर बिदै फाननानै खामायनो हायो आरो बेनि गेजेराव खरसखौ दानख'योब्लाबो माने 1000नि गोजौआव थायो आरो हाजिराया बेखौ नायोब्लाथ' जोबोद माने मुलाम्फा गोनां होननानै साननानै लानो हायो आरो